हाय लोगोफोर नोंथांमोनखौ एलके प्रडाक्शननि टिउसनसिम फिन बरायबोबाय दिनै नोंथांमोननि सेल लानानै फैदों आङो मोनसे स्पेशल भिडिअ बे भिडिअआ जागोन जायफोरा स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव साकरि मावो बिथांमोननि थाखाय गोबां इम्पर्टेन्ट जागोन बे भिडिअआ स' नोंथांमोना सेलारि स्टेटमेन्टखौ मोननो थाखाय गोबां हांखुर जानो गोनां जायो गुबुन गुबुन खामानिनि थाखाय नोंथांमोननो सेलारि स्टेटमेन्ट नांगौ जायो नोंथाङा बेसिक पेआ बेसेबां ग्रेड पेआ बेसेबां हाउस रेन्ट बेसेबां मेडिकेल रेन्ट बेसेबां थ' बेफोरबायदि सेलारि स्ट्राक्चारखौ गोबां खामानियाव नांगौ जायो साकरियालफोरनो थाखाय स' नोंथांमोना गावनि मबाइलावनो नोंथांनि सेलारि स्ट्राक्चारखौ दिहुनना लानो हासिगोन दिनैनिफ्राय डाउनलड खालामना लानो हासिगोन नोंथाङा डिपार्टमेन्ट अफिसाव थांनानै जिअ अफिसाव बा जायखिजाया डिपार्टमेन्ट अफिसाव थांनानै हाखा दावराव होंगो दोंगो खालामनायनि कुनु गोनांथि गैला दिनैनिफ्राय नोंथाङा नोंथांनि मबाइलावनो PDF डाउनलड खालामना लानो हासिगोन नोंथांनि सेलारि स्ट्राक्चारनि फै बिदिब्ला जोङो बे खामानिखौ बोरै मावो बेखौ बे भिडिअआव जागायजेननोसै गिबियावनो नोंथाङा नोंथांनि मबाइलाव थानाय क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै लाग्रो आरो बे क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै नोंथाङा नैबायदि मोनसे इन्टारफेस नुगोन बेनि गोजौआव नोंथाङा मोनसे थिरसि नुगोन एबा मोनथाम दट थानाय मोनसे सिम्बल नुगोन बे सिम्बलाव थुनानै नोंथाङा लिस्टआव नागिर मोनसे डेस्कटप साइट होननाय अपसन नुगोन बे डेस्कटप साइट होननाय अपसनखौ नोंथाङा थुनानै लाग्रो गिबियावनो डेस्कटप साइटआव टेप खालामनायनि उनाव नैबेबायदि एड्रेस सोग्रा बाराव इन्टारनेटनि ब्राउजारनि एड्रेस सोग्रा बाराव नोंथाङा लिर www.finassam finassam.in माने www.finassam.in बे एड्रेसखौ नोंथांनि क्रोम ब्राउजारनि एड्रेस सोग्रा बाराव सोनानै हो आरो गो मारि एबा एन्टार मारि एन्टार मारिनायनि उनाव नोंथाङा नैबायदि इन्टारफेस नुगोन नोंथांनि मबाइलाव दा नोंथाङा नैबे खनाजों नुदों एमप्लयि लगइन होननाय बे एमप्लयि लगइनआव थुनानै हो एमप्लयि लगइनआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबायदि मोनसे इन्टारफेस नोंथांनि मबाइलाव नुगोन नोंथाङा जुदि बे साइटआव गिबि हाबदोंबा नैबे साइन आप होननाय अपसन नुदों नैबे बे साइन आपआव थुनानै नोंथांनि बेंकनि IFSC कोड बेंकनि एकाउन्ट नाम्बार आरो पेन कार्ड बायदि बायदि डिटेल्सखौ नोंथाङा एन्ट्रि खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामना लाग्रोनांगोन आं रेजिस्ट्रेसन खालामनाय सिस्टेमखौ बेयाव बुंथ'ला गोनां जायोब्ला नोंथांमोना सोंहरफिननो हागोन नैबे भिडिअआ आं बुंदों बारे बारे एमप्लयिसफोरनि थाखायल' स्पेसियली जायफोरा साख्रि मावाखै बा साख्रियाल नङा बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ इम्पर्टेन्ट जानाय नङा बे साइन आपआव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नोंथांनि गासै माने बेंक डिटेल्स आरो साख्रिनि डिटेल्सखौ सोनानै रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव लगइन मोनसे अपसन नुगोन बे लगइन अपसनाव नोंथाङा नैबे नोंथांनि मबाइल नाम्बारखौ थुनांगोन एन्टार खालामनांगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे पासवार्डखौ सोनांगोन आं सोखाबाय बिनिफ्राय केपसाखौ थुना होबानो लगइन खालामनो हागोन आं दा केपसाखौ थुनोसै 28716 सरि 7 नि उनाव 1 नि उनाव 6 खौ थुनानै लगइन खालामना होनोसै लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बे सेलारि स्ट्राक्चार मोनग्रा नैबे इन्टारफेसआव बा नैबे साइटआव नोंथांखौ रिडाइरेक्ट खालामगोन इनफरमेसन नुगोन नोंथांनि साख्रिनि डिटेल्सनि सोमोन्दै नैबे इनफरमेसन पार्सनेल इनफरमेसन NPS नि सोमोन्दै टेक्स डिक्लारेसन बेंक इनफरमेसन सेलारि बायदि बायदि दाना नैबेयाव नोंथाङा थुनांगोन नैबे मोनसे अपसनाव सेलारि एन्ड पे स्लिप होननायाव थुनांगोन सेलारि एन्ड पे स्लिपआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि सेलारिनि स्ट्राक्चार PDF फाइलफ्रा नैबेयाव रोखा नुजागोन बेसेबां नांगौ नोंनो बेसेबां नांगौ नैबे जाबाय मार्चनिफ्राय बोसोरसेनि मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर नोंथाङा मा माहानिखौ नांगौ नोंथाङा दिहुनना लाबानो जाबाय हमना ला नैबे जानुवारिनिखौ नायनि जों दा लेटेस्ट सेलारिनि नैयाव नोङो नैयाव थुनानै PDF जिथु सिम्बल नुदों बे PDF सिम्बलाव थुबानो नोंथांनि सेलारि स्ट्राक्चारा नुजागोन नोंथाङा बेसिक पे बेसेबां मोनो नोंथांनि DA एलाउन्सआ बेसेबां हाउस रेन्ट एलाउन्सआ बेसेबां ग्रेड पे बेसेबां मोनो डिटेल्सखौ नोंथाङा मिथिजोबगोन जोंनिया दा डाउनलड जाबाय नैया जों दा बेखौ नायनोसै नैबे जाबाय ओंखारबाय बियो जों दा नायनोसै नाया दाना जों नायनो हाबाय बेयाव नैबे सोरबा सासे मानसिनि सेलारिनि स्ट्राक्चार जों दा बेयाव नायनोसै नैया नैबे बेसेबां मोनो नैया नों दा डिटेल्सखौ नायनो हाबाय आरो नैया बेसिक
बेसिक पे, पे इन बेन, ग्रेड पे 7400, 7400, टोटेल पे इसिबां माने डियारनेस माबा माबि डिटेल्स निया DA डियारनेस एलाउन्स 4100, हाउस रेन्ट 1680 NPS बेसेबां दानो मा दानो गासै सेलारिनि स्टेटमेन्ट डिटेल्स मान्थ वाइजआव नोंथाङा माने नायजोबनो हागोन आरो सेलारि गासै बेसेबां मोनो नेट सेलारि बेसेबां मोनो ग्रस सेलारिया बेसेबां जायो नैबे ग्रस सेलारिनिया ग्रस सेलारि बेसेबां जायो ओमफ्राय नेट सेलारि बेसेबां मोनो डिडक्शन बेसेबां जायो डिटेल्स नोंथांनि सेलारिनि डिटेल स्टेटमेन्टखौ नोंथाङा बेबायदि खालामोब्लानो बे साइडआव थांबानो नोंथाङा माने रोखा रोखा नायनो हागोन आरो PDF डाउनलड खालामनानै लानो हागोन PDF खौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय नोंथाङा जुदि असुबिदा मोनोबा नैबे भिडिअनि डिसक्रिपशनाव माने डाइरेक्ट नैबे होम नैबे वेबसाइटनि एड्रेसखौ लिंक होना दोननाय दोङो बे लिंकआव थुनानैबो नोंथांनि मबाइलजोंनो आजादि नोंथांनि सेलारि स्ट्राक्चारखौ एबा स्टेटमेन्टखौ दिहुननानै लानो हागोन ओके थैंक यू सो माच इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै गोजोन्थों बाय बाय सी यू नेक्स्ट